फैया माथो र' नङाबा आं नागिरहैनि र' आइया फैनानै नोंनो रुना होथों नाथाय थास'खाबाथाय आंखौ माननाय मोनसोयो थेवब्लाबो खागोन आं मानो होनबा झुन्थुलुआ जेबो मोनजायाखै उखैदों बियो र' थांनि र' आङो झुन्थुलु नों थाथ' दे आङो नोंनि थाखाय थास' खाहैनि आइयाबो दाबो सफैला दिनै बोरैबा बरिंलिं मोनथारदों आं मा खालामासो मोनलाय लांबाय आं आब' हो सोरखौ बुंदों आंखौ बुंदों नामा इसे ओइ सिख्ला नोङो आंखौ आब' बुंदों नामा इलाय आं नोंनिख्रुइ देरसिन नङा नोंसो आंनिख्रुइ देरसिन नंगौ नामा सरि होमबालाय मा मानसिखौलाय मा लाइमोन रोखोमसो नुलाय लांबायहाय आं ओमफ्राय नोंलाय मा अबे गामिनि जाखो सोरानि मा सोरनोबाफोर आलासि जायो नामा नों औ आङो बिबारि आब' लाहानि आलासि आं बिबारि आब'नि बिमायनि फिसाजो आच्छा बिबारि बिमायनि फिसाजो आरोना नोङो नाथाय नोंखौ बिबारि बायसो नुवा लाइमोन बायसोसो नुयो ओमफ्राय बिनानाव गाज्रि मोनाबा बिबारि आब'लानि न'खौ दिन्थिना होनो हागोन ना जागोन दे आं नोंजों थांफानिथ' ओरैनोलाय आङो बिसानाव थाङाखैमोन माने थांथाराखैमोन नाथाय दिनै नोंजों थांफानोसैथ' ओरैनोबाबो थांनो लुबैयो आङो नाथाय थांथाराखैमोन आरो मानो थांथाराखैमोन माबा जेबो नङा थु मा थांनोबालाय ओमफ्राय मोनसे खोथा नोङो बिबारि लायनायाव फैफेराखैमोन आरो ओहो आं सानसेबो फैफेराखै फैफेरदोंमोन नाथाय सिगां बेसेबा उन्दै टाइमावसो फैफेरदोंमोन माइखा बिमानि असे बेयावनो फैया आरो बिमानि मोना थैबाबोथ' बिसोरनि फिसाजो-फिसाज्लाफोरा दङना फैनांगौ आलासि जानो बिदिनो फैनाय जाथारा नालाय बिदिनो फैफ्लाङाबो दिनैसो आच्छा थु होमबालाय आंजों थांफानोबालाय नाथाय मोनसे बाथ्रा नोङो आंनो मेथाइ जाहोनांगोन मेथाइ दे जागोन दे थु होमबालाय नोंसा नोम्मानि लानि नङा बेनो मालाय धोनिखा माबा बियो नङा दे बियो जानोनो हाया मानो होनबा जोंहानिला गोरिबथारसोमोन एसेबां धोनि नङामोनथ' आंनिबा बे न'आ जोंहानि लानि नङा बिबारि आब'लानि नङा जाम्बि मा जेबो लेनदेनखाया ना मायो बेनिखायनो एसे थांलाय फैलाय खालामनांगौ मोनथिबाय सिगांनि बायदिनो थाबाय थागोन नामा मालायबा धोनि जाबाय आरो मा बिबारि आब'लानि नंमार बियो एसेबां धोनि बोरै जामारखो सिगां ओंखाम जानो माइरंआनो थायामोन बिसोरनिया आंलाय मा मोनथिगौसि मालायबा बोरै धोनि जाखो सोंना लाबानो जाबाय नोंसा नोंब' बिबारिनियाव आंनो माबा खिन्थागोन नामा बिसोरो आं आसरित मोनबायलै सिगां बिसोरो माइरं गैया जाबा जोंनावसो थांना थायोमोन सप्तासेहालागि जेबो गैयामोन सिगां भिखारिसोमोन बोरै एसेबां धोनि जामारखोबा रावबो मिथिया बिसोरनि सिक्रेटखौ जमुना आगै सिमांसोना मोगथांसो जाखो आं फोथायनोनो हायाखै मोगथां बिबारि आब' मा खौरां आंना खौराङा मोजाङानो र' ओमफ्राय नोङो बा दिनैसो बोरै मोनफैखो मा साननानै नोङो जोंनाव दिनै फैमारखो आं आसरित जादों आब' दिमाग रंखब्लाय मोनखागोन देनाय मानो होनबा जोंफोर मालाबाबो फैफेरा नालाय आरो आब' नोंसोरलाय मानोथ' थांला जोंहानाव मा बुंबावनो आरो जमुना आगै धोनि जानायखाय आजिखालि जोंहानाव थांनायानो थांला सानसेबो बिदि नङा जमुना आगै होमबालाय मानोथ' सानसेबो थांला आजिखालि आब' बिदिनो रावनावबो थांनाय जायाखैयानो दे न' सिङाव लांदो जिरायनो होदो माखौ मा बिदिनो गसंना रायज्लायबाय थाखो आरो बिबारि नों साननो हागौ बे आफाथियालाय मानो फैदों जोंनाव होननानै आं फैनो होननानै फैयाखै मोनथिबाय नोंसानि आलासियासो न' सिनायानो माथो नोंसानि बेनिखायनो आङो दिन्थिफैदों आं जेबो सानाखै दे लाफाथि आब' ओमफ्राय मा जमुना आगै नों हारसिं फैदों नामा आब' आं हारसिं फैदों ओमफ्राय आनै आमाइ मोना मोजाङै दङबा
मोजाङै गैयालै आब' मोजाङै गैया माबाफोर जादों नामा बिदिनो जों आइया लोमजानानै दङ आब' आजिखालि मालाय नोंसोरबो जोंनाव थांलाना मालाय धोनि जाबाय आं धोनि जादों होननानै खोनादोंमोन आब' नोंसाखौ नाथाय एसेबांबो धोनि जादों होननानै खोनायाखैमोन माबा थाङाखै माने थांनाय जायाखैआनोदि माने सोलाबाबो ना जमुना गैथु न' सिङाव जिरायनानै मोजाङै रायज्लायगोन आब' दा ओमफ्राय आंखौ लिंला आरोना आंसो नोंसानि आलासिनो न'खौ दिन्थिना होदों मिथिबाय जनो होनांगौदि साहा जासिनांगौदि बेबो गैया थु होनबालाय थु साहा लोङैनि थु गल्लाफोर दंना गैया गल्ला गैया बिस्कुट बुन्दिया भाजासो दङ जागोन दे बुन्दा भाजाबाबो जागोन थु लोङैनि फै जमुनाखै फै न' सिङाव थु आब' ओमफ्राय माबामोनालाय मोस्रोमोना दङ रे दंफैयो माने जाम्बि मालायबा हाबा जाबाय आंनाबो हौवायानो साथामानो जाबाय दे रखरा ओइ खोनादोंना मा माबा जोंहा बिनानाव सानैया नोंखौ नायनो फैयोनो नोंहा बिनानाव सानै दङ न' औ ओमफ्राय दा नोंखौ नायनो फैगोननो ओमफ्राय फैनायाथ' फैगोन र' जानाय लोंनाय थानायफोरालाय जोंहानावनो जासिगोन जोंहानावनो थासिगोन जोंहानावनो थागोन जोंहानावनो जागोन औ बिदानि न'आव जायाबा सोरहानि न'आवथ' जाबावगोन बिसोरलाय बिसोरलाय माथो न'आवनो ओंखाम जाबोनो हायो ओमफ्रायथ' बिसोरो गिदिंनाबो थांफिननो हायो मानो होनबा दाथ' सानबा गोलाव जाबायलै हाया सना बिसोर थांफिननो हानाय नङा एसेबां गोजाननिफ्राय फैगोन होनबा जोंहानावनो थागोन आरो ना औ थागोनथ' र' बारा दिन थाया दे बिसोर सानसे नङाबा साननैल'सो थागोन साननै माने थागोन होनबा माने ओंखाम संना होनायाव एसे दिगदार मोनगोन ना आङो नोङो बेफोरखौ जेबो टेनसन लानाङा सना मानो होनबा बिसोरो आंनि न'आव फैबाथाय गावसोरनो नङा मावोबो जायोबो दा नोंनोबो खामानि मावना होगोन आरो बिसोरो ओरैनो जयै जायाथ' बिसोरो नंगौ नंनायालाय थेवब्लाबो आरो खरसाबो थांगोन नङा होमबा दाथ' नोंनि आखायावबो फैसायानो गैथारा जादों बिदा होननानै न'आव फैगोन बिसोरनोथ' जाहोनांखागोन ना आरोथ' नोंखौसो नायनो फैनो नागिरदों ना मालाय बिसोरो दे होमबालाय फैनो नागिरदोंबालाय फैथोंसै दे माथो खालामबावनो आरो दे होमबा थांदो सना ओंखामा संहैदो दानो संनांगौ होमबा औ दानो सङै थां बिसोरो फुङावनो फैदोंना उखैना फैदों खोना बिसोरथ' ओंखाम जानाबो फैयाखै जागोन दे होमबा नोङो आंनो माबा आलुखौ हाना होनाय आलुजों मा संनाया मोजां जागोन र' न'निनो मासे दाउ बुथारनि आं न'नि दाउखौनो बुथारनोसै होमबा नोंलाय माथो फानो होननासो दोनदोंमोन बैसागुआव दा मोनगौमोनथ' दा न'नि मासेखौ बुथारस्लायस्लाय नोङो फुवासे बायना लाबो दाथ' न'निया खमसे खम सेरसे मानि जाखागोनलै न'निखौनो बुथारनोसै खोनालै फुवासेया थोस्लाबनायबो नङा खोना साबबासो जागोन ना थोगोन मानो थोआ जानोखाय थां फुवासे बायना लाबो थां आरो लकेल लाबोनाङा लकेला मा दाम गोसा बयलारखौनो लाबो न'नि दाउखौ बैसागुआव फाननो हासिगोन फैसा मोनगोनथ' दा न'नि दाउखौ जाबाथाय लस जागोन दे जागोन दे होमबालाय फुवासेया थोस्लाबनाय नङालै माबा बिमासो बुंफ्लांबायलै बिमाखौबो बुंजायो दे जेबो नङा आं मा होनदोंमोन फुवासेया थोस्लाबनाय नङा आधा किल'खौनो लाबोनोसै दे माने बिसोरथ' साथामसो फैखागोन ना भागिनमोनखौबो लाबोफानो हानाय थोगोन दे मानो थोआ जानोसै आं दरथाम नों दरथाम बिसोरनो दरब्रै जागोन दे मानो होनबा फैसाफोरखौ नांगौ ना जमायनांगौ दा नुवाखै न'आ बोरै जाना दङ न'फोरखौ फाहामनांगौ दाथ' हागौबाथ' बैसागुनि सिगांनो न'खौ फाहामनांगौमोन मा आंना हिनजावालाय खेफ्रिसो ना मायोलै जिखिजाया 1.5 फुवा लाबोनोसै आं बे फुवासेयालाय अबाव थोनोसै दे होमबा आङो बयलारखौनो लाबोनोसै जागोन दे फुवासेखौनो लाबोगोन दे होमबालाय बेदरफोरखौलाय आंबो बुरजा जानो लुबैयोलै नाथाय नुवाखै न'फोरानो माबा एसे गोबाय नुथारो बेथो दा बैसागुनि सिगांनो फाहामथारनांगौमोन आंखौलाय मानो एसेबां गोजाननिफ्राय नायनो फैलायनांगौ देनाय मबाइलफोरावनो फट'फोरखौ दिन्थिबाबो जायो बा भिडिअ कलफोरखौनो खालामबानो जायो दा गावसोरनियाबो खरसा थांगोन जोंहानाबो खरसा थांगोन लससो उन्दुनोसो ओंखारसोदोंहाय माबा आरो ओंखाम संनांगोन बालाय लाङोलै माथो खालामबावनो आरो बांद्राय बादुलि दिन्थिबाबो अबावबा होखारसो जागोनहाय आङो अबाव थाहैगोन होखारबालाय बेनिखायनो माथो खालामबावनो आरो उफाय गैया संहैनोसै दे
खाफालानो गाज्रिहाय बै जांगिला फाफियाबो आंनि सना गनहा फैसा थाखाखौ लानानै अबे खराव खाहैखोबा फाफिया एम्फौ नांनानै थैबाबो जायो